ada मा जाबावगोन बे गरमजों थैहां माहांसो मोनबायलां गरमखौनो बुथारमारसिगोन नामा आंखौ देग्लाय देग्लायनि गरमफ्रा आंखौ बुथारमारसिगोन नामा बे बिमानि थाग्रायाव थांनायखायनो मा होनदों नोङो? आंहा मायाव बोसोरसे दंबावोलै मायो बे नङाना बिहुखालि थान्दा दिन माला जागोनलै मामा ओमफ्राय दाहाय मा थान्दा दिनाव कम्बल जोमला जोमलि स्कुलाव थांनांसिगोन कम्बल जोमना स्कुलाव थाङो कम्बल जोमनानै स्कुलाव थांलै फासिना थैबाय दिनै लोगोफोर थगायदों सोदां सालथेनो माखौलाय सालथे सालथे माखौ थगायनांगौ जाखो नोङो मा मिथिया लामायावसो नुदों स्कुलजों दंलायलायो आं लामा थाबायदों सालथेनो आदसा डिउटियाव थांगासिनो दा डिउटिनिफ्राय रुमाव थांगासिनो मोसा ओंखारदों बाबा जाबाय माथो भिडिअबो होनो मोनला बेलाय गरमा सालथे गरमनि थाखायनो माने मा होनो होख्राव बाना दंथारो आं बिरादनो भिडिअ अपसनाव थांनानै दे भिडिअखौ शुट खालामबाय इडिटिं खालामनो बिराद बाना दं आं अयथासार बाना दं दाख्लै न'आव थांनायनिफ्राय बांसिन डिउटियावसो थांगासिनो आदसा इडिटिं खालामनायखौ बिराद बाना दं आं बुरिखौसो फोरोंना दोननोसै दिनै कन्टेन्ट लाबोगोन र' बुरिखौनो बखिगोन सोर बुथेथे हिनजाव गैला बिदि बखिहरजागोन बे खालि उन्दुनोल' ओंखारो वेलकाम गासिनिसिमबो लागावदो नोंथांनो औलै लखन बसुमतारी जों गामिनि लखनसो नामा जानो नोंगौ नामाथाय जों गामिनि लखनसो खोमा नायाखै मानो र'दै सालथे आं कमेन्ट होथ'नो हाला थाथ'नो औ दे सालथे दे लास्टआव नायो ना गेजेराव नायो खोमानिफ्राय गोजौखौलाय फरायबोखांनायखौलाय मानो नायनांगौ जाखो गाहायाव नायबाय थानांगौ रा गोजोननाय थाबाय बयनिसिमबो दिनै लाइभआव जयनिं जाफैनो हानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर येस सार फार्स्ट नय थारायबारिनि आदसा बहा दं आबौ दखानाव ना मायाव दखानावसो जाखागोन ना टावार खुन्थिया टावार खुन्थियाखौ ओइयाव दोनहरदोंलायदां जोंनियाव हाबफैदोंब्ला आबौआ नैबो हाबो मालाय नायदों आं मालाय नेटवर्क जायगायाव गायना दोनहरलायबाय खोमा टावार खुन्थियाखौ आबौनो आदसा मा ओंख्रि जाखो हेलौ गाइस माब्रै खबर सबर आंबो दङ गुवाहाटियाव ना मामा दा टिउसनाव थांमारगोन दे आंनो दे सोर दं कमेन्ट हरदो दे बेग लाना थांगोन मामा पासतायावनो थांनांगौनो कारेक्ट 5ता साराय 5ता नङा दा खैथा जाखो टाइमखौ नुवा माथो बाबा 10 मिनिटल' होदे लाइक 10
मोजांलै आबौ अमा बेदरसो ना आच्छा अमा बेदर निथायालाय निथाया बोरो देन्जार गरम सयथिबो फेसबुकाव हर निथाखौबो नोंखौबो फट' साफायना नायगोन जोङो हा पिपरा कामुरानाय मुता मानो आदा आन्दै दिङाबाबो नै गरमालै गरमाबाबो माब्रै दं बाबु खबर सबर मा ओंख्रि आदानो ओंख्रिया फान्थाव आलु खांख्रिखला सोरबा खांख्रिला ना मा होनो ओइ निथाया नेट खुन्थियासो जानानै दंनो राजा नेट खुन्थिया जानासो दङ नै निथाया ओइ दंफां सिङाव जिरायना नुयो आरो ओमफ्राय गावा बिसिनाव आराम जादों आरो बे आबौआ नेट खुन्थियाब्रा मा नेट खुन्थियालाय मा हाथाय गुदियाव दंब्रा निथाया मल गंसे लानानै ए न'सो ना मा दिनैनो आदा खुनुरुखुमनो बिदिनो आदा खुनुरुखुम दं दे फंबाय माथो खालाम मा ओंख्रि जाखो ओमफ्राय आबौमोना मा ओंख्रि जाखो होनदोंमोन मा ओंख्रि जानायमोन खोन्थाबायमोन खोमा खोन्थानायलाय आबौ अमा बेदर वेल गाइस कमेंट करो कमेंट जल्दी से कमेंट करो थेंक इउ स' माच सोरबा साथाम लाइक होबाय गोजोननाय थाबाय थेंक इउ सो माच लाइक होगिरिफोरनिसिमबो आरो लोगोसे गासिबो नुजाफैनायफोरनिसिमबो साबायखर बावहरो गोरबोनिफ्राय भिडिअखौनो लाबोनो बाबाय आं दिनै आबैखौसो बुंनांसिगोन खोमा आबौ दिनै आबैखौसो लागावहोनोसै फोरोंसै र' सिगां बुंग्रो खोन्थानोसैब्रा आं बुंदे होमबा आंनो बुंदे रोजाथोंसै दे आबौ नों निउस लाबोआबा आं बेलेगनि नायनोसैनो आच्छा लाबोनाया लाबोगोन आबौ दिनै मोनसेबाबो लाबोगोन आं दाहाय लागावहोनो लागावनायसै ओमफ्राय सुबिराम बर'फोरनि आं बिटिआरनि बाहेरनि नालाय नोंखौ सापर्ट होयो ब्र थेंक इउ स' माच मा जायगानि जाखो जोंहा सुबिराम बर' अन्नानै फोरमायदो कासेम आलि हाय हेलौ कासेम आलि सुब्रा नील स्मल मिनि शर्ट ब्लग इनकाम जाबाय अखन्दाया हनै फिलिप नार्जारि ब्लग थोद साला अखन्दानो ओरैसै आप मा 8888 हरखोलै लागाव कासेम आलि फाग्ला कि करिरासे एमने आसे बयतासि आमी কথা পাতি আছো তহঁতৰ লগত আলাপ করতাছি লাইভ দিতাছি বুঝছিস কাসেম তোমার বাড়ি কোন জায়গা মোস্ট ওয়েলকাম দিল্লী অখন্ডা নাম অখন্ডা शिशिर माराक बर' मोनसे मा होनखो कजां थेंक इउ लेकिन समझ में नहीं आया आपका कमेंट जोंहा सुबिराम बर' बिथाङा मा होनखो मोजां भिडिअ खालामबाय था आदानो नाजागासिनो दं फंबाय नोंसिनि अननायावनो नाजालांबाय थागोन माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला अननानै डाइरेक्ट आसि थुनानै बबे मोनसे पइन्टआ रं जादों एसे फोरमायहर खोन्थाहर जाहाथे आंबो हमनो हानाय बायदि नङा होमबा रामेन राजबंशी
गरकट तेजपुर ढेकियाजुलि शनितपुर डिस्ट्रिक्ट कासिम आलि रिंटन अके हामिद बसुमतारी गरम जायाखै नामा आदा अयथासार गरम फंबाय बिराद गरम नै ओरैजाय खिथुउनजों दङ फेन होगासिनोसो दङ आसुरितसो गरमनि थाखायनो भिडिअ होनो बानानै दं आं दिनै अनिल तुरी हाय हेलौ अनिल तुरी फिलिप नार्जारि ब्लग बेवाइफोरखौ मोजां जाहो हामख्रें ख्रें थारबाय नोंलै बेमार जागासिनो बेमार लोमजागासिनो सुब्रेनिल स्मॉल मिनी ब्लॉग मुझे भी सीखना है बोडो लैंग्वेज अच्छा सीखना है बोडो लैंग्वेज आप कहाँ से है भाई आप कासिम आली रिंगटन ओ वेलकाम बीपीएन ब्लॉग ब्रो माबोरै दं खबर कैसा है खबर तो ठीक है लेकिन नोंथांना माबोरै दङ खबर सबर बुंदो दे अननानै फोरमायदो जोबोद गोजोननाय थाबाय नोंथाङा जे आंनि लाइभआव नुजाफैदों खिन्थु नोंथाङा लाइभ फैना होआ नोंथांनि लाइभखौ सौग्रावफेराखै माथो आं थुनुराम बर' मोजांनो थेंक इउ कासिम आलि बांटान मतलब सुब्रेनिल स्मॉल मिनी ब्लॉग फ्रॉम वेस्ट गारो हिल्स अच्छा आपका फ्रॉम गारो हिल्स थैंक यू सो मच आप गारो हिल्स से आया है स्पाई गेमार 00 माथोलाय बाजैया देलायथारलै आदानो औ फंबाय नोंगौ थैंक यू सो मच बिबाजैखौ देलायनायनि थाखाय फिलिप नार्जारि गावहाबा बेराय अमा बुन्दा बायदि जायै बेवाइखौ नायफिनथारासै माथो नै जागोन र' लासै जागोन मोजां होनदों आदसा थेंक इउ बिपिएन ब्लग ब्र'खौ आङो एसे खबर लानो सानदों ब्र'आ जा बहानि जाखो अननानै एसे फोरमायनो हागोन नामाथाय नोंथांनि भिडिअखौ नायो आरो नोंथाङाबो आंनि लाइभआव फैयो नोंथाङाबो आंनि भिडिअफोरखौ नायबाय थायो जानांगौ खिन्थु जों कमेन्ट होलायनाय जाया बांसिनानो नङा होमबा खिन्थु नोंथांखौ आं माने एसे सोंनो सानबाय थायो माने बहानि जाखो बेफोरबायदि कुइसन खालामनो सानबाय थायो आरोना माने जोंनि ओरै सनितपुर साइडनिनो नामा बिदि सानबाय थायो आं थुनुराम बर' मोजां भिडिअ लाबोबाय था ब्रादारमोन जागोन फंबाय नोंथांमोननि नाजानायाव बा नोंसोर फंबायमोननि अननायाव हानायमानिखौ नाजालांगासिनो दङ आरो माबाफोर जुदि गेना गोरोन्थि जायोबा निस्सय नोंसोरो निमाहा होनांगोन आरो लोगोसे मायाव गोरोन्थि जादों बबे पइन्टआव डाइरेक्टलि नैबे पइन्टआ बिदि जाबाय आदा बिदि नङामोन नामा बिदि खालामबा मोजां जागौमोन नामा बा बिदि बुंबा जागौमोन नामा नोंसोर अननानै फोरमायहरनांगोन माइनाव बर' ओंखाम जाबाय नामा आदा औ जाबाय माइनाव गोजोननाय थाबाय बड'सा दैमारि मा ओंख्रि जाखो आदा ओंख्रिया आलु फान्थाव थालिर खांख्रिखला बिदिनो लागायमोनदेर आरोना लाब्रा बायदि ओमफ्राय कासिम आलि हाहिसे क्य फिलिप नार्जारि थोद साला अखन्दा गरमफ्राव मानि दावरावनो गरमावनो दावराव जानो गोनां जाबायलै उफाय गैया माने इडिटिंखौ खालामनो बिराद बाना दं भिडिअ लाबोनो थेवबाबो लाबोगोन दिनै साइजुद्दिन खान हाय हेलौ साइजुद्दिन खान वेलकाम मोस्ट वेलकाम ऑल माय व्यूअर्स मोस्ट वेलकाम जोंहा बिभिएन ब्र'आ जा माबाफोर जब मावो खोमा ना कासिम आलि बिबि फिलिप नार्जारि ओइ अखन्दा नोंना भिडिअनि गोरोन्थियानो जाबाय बेवाइखौ मोजां नायफिन थारैनि गोरोन्थि आदसा नंगौ नामा बड'सा दैमारि बाजैयालाय बहानि आदा आदाया बाजैयालाय बहानि आदाया ना मा होनखो फंबाय जाय हक थारमाने जोंखौ सोंदों जानांगौ नङा होमबा बा बाजैखौ
जोङो गामि दरसेनिखामोन आरो जोङो सनितपुर जिल्लानि मिथिबायना आफार आसामनि आरो नर्थ ढेकियाजुलिनि फंबाय बड'सा सोर सोर मा ओंख्रि जाना फैखो बड'सा फंबाय मा ओंख्रि जाखो आदा फिलिप मा ओंख्रि जाखो साइम लाबार हेल' सार हेल' वेलकाम रितम आदानि गामिया मा मुं गामिखौ मोनसे समाव फोरमायसिगोन आङो भिडिअनि गेजेरजों नोंसोरो नेनानै थाबानो जाबाय बे साननैसोनि गेजेराव फोरमायगोन नोंसोर गोबां सोंहरगासिनो दङ आं आरो एसे सानैसो सोंहरबावथों होननानै नेनानै दङ ओरैनोथ' जिल्लाया सनितपुर आरो ढेकियाजुलि समस्ति जानानै दङ आरो आङो पार्सनेल समस्तियावबो खोन्थानो जेनेबा हुग्राजुलि रेलवे स्टेसन एरिया हुग्राजुलि बाय दा वे आङो एड्रेसखौ माब्लाबा फोरमायसिनानो हु आर इउ फ्रम माइ फ्रम आसाम साइम लाबार बाट डु इउ हिन्दी आन्डारस्टेन्ड प्लिज हिन्दी टेल मी I do not English. Ritom, nothing by बुजिना मोनासै रितम फिलिप आदा मा खोथा अखन्दा थाथ' आं एसे खामानि मावनि र' गाबोन मेहेरवारि बर' राइडार फैगासिनो आदसा नोंनियाव दे बरिया बेनि थाखाय एसे रुमफोरखौ मोजां साफा खालामनो नागिरदों नों खालाम दे आसोलखौ दारि मुवाखौ साइम लाबार कुछ समझ नहीं हो अब हम भी आपका कमेंट समझ में नहीं आया यार कुछ समझ नहीं हो ऐसे बोल रहे हैं ना क्या साइम लाबार हाँ हमारा कोर्ता और हिंदी हो मतलब अब हिंदी में बोल सकता है क्या हिंदी थोड़ा अब तो हिंदी में बोल रहा है अभी लेकिन आपका कमेंट पढ़ने के लिए मेरा शुद्ध नहीं हुआ मतलब क्लियर नहीं हो पाया इसलिए सॉरी कोई बात नहीं फिर भी आप लोग मेरे को सपोर्ट किया है इतना दूर दूर से आके सो थैंक यू सो मच गासिबनिसिमबो गोजोननाय थाबाय नोंथांमोना जोबोर गोजान गोजाननिफ्राय फैनानै आंखौ सापर्ट होफैदों साइम लाबार मैं कोर्ता और हिंदी बोल सकता हूँ अच्छा ये कोर्ता मतलब आप लोग का लैंग्वेज है क्या ये कोर्ता जो आपने कोर्ता बोल के लिख रहा है वो आप लोग का लैंग्वेज है क्या भाषा है तो मुझे समझ में नहीं आया तो इसलिए सॉरी हाँ भाई मतलब हिंदी भी बोल सकते हैं तो हिंदी में बात कीजिए कमेंट कीजिए नो प्रॉब्लम मैं हिंदी पढ़ लेगा शाहिदुल इस्लाम भाई आप क्या करते हो मैं तो कुछ नहीं करते मैं यूट्यूब में ही काम करते रहता है रिमिक्स बॉय बाजैयालाय मा नायबायल' थायो बाजैया फरायग्रालै रिमिक्स बॉय जिउ बसुमतारी आदा गेमस्रिखौ फसायोमोनलै लावदुमा लाबाय लावदुमासो लाबायथ' आरो दा बहा मोनबावगोन फंबाय लासि यार लव फ्रॉम नेपाल वाओ आपका फ्रॉम नेपाल है ओ आपको हिंदी मालूम है क्या नेपाल का मेरा कोई भी दोस्त नहीं रे मेरे को थोड़ा दोस्त कर लीजिए और कभी ना कभी तो मेरे को घूमने के लिए जाना पड़ेगा उधर नेपाल में क्योंकि जाने के लिए मैं सोच रहा है लेकिन कोई भी दोस्त मेरा फ्रेंड्स नहीं है इसलिए जा नहीं पाया तो नेपाल का कोई दोस्त मिले तो अच्छा होगा यार इधर उधर घुमाने के लिए मेरे को सेम लबार मैं झारखंड से हूँ अच्छा आप झारखंड से हो थैंक यू सो मच इतना दूर से आया है ड्रेमलेन माहानिले आदा बाजै नोंसोर जों सनितपुरनि फंबाय ड्रिमलेन्ड ना मा जाखो
फंबायना मुङा जों सनितपुर जिल्लानि फंबाय नों बहानि जाखो गपि बर' आदा बाजैखौ माथो दुखुआव थानाय बादि नुदों एसे मिनिस्लुयै थाब्रानो बिदिनोसै माथो खालामोन आरो उन्दुनो ओंखारदों खोमा मानसिया लसियार अच्छा थैंक यू सो मच अब हिंदी से कमेंट क्या है हिंदी बोलते रहिए और हम दोनों दोस्त बनना चाहता हूँ ठीक है कभी ना कभी जाना पड़ेगा आप लोग का उधर में जिउ बसुमतारी मा होनदो आदा आं मरिगावनिफ्राय नायगासिनो जय बर' हारिनि फंबाय थैंक यू सो मच एसां गोजाननिफ्राय नायदों फंबाया नगाव मरिगाव बै कार्बि आंलं साइडनि ना अभिनाश कुमार अयोध्या से है आप थैंक यू सेमुएल नार्जारी हाय हेलो सेमुएल नार्जारी ब्रो माबोरै दं खबर सबर गोजोननाय थाबाय आंनि लाइभआव नुजाफैनो हानायनि थाखाय कमल कान्ति दास गुड आफ्टारनुन माय फ्रेंड्स गुड आफ्टारनुन वेलकाम मोर लाइव स्ट्रीमआव आहक दास दा केनेকুৱা खबर सबर अविनाश कुमार अयोध्या से है ठीक है कमल कांति दास हाय हेलो अविनाश कुमार अयोध्या से है थैंक यू जितेन बी बाजैयालाय दानाय लुनायाव आखा फाखा नामा दादानो दानाय लुनायाव आखा फाखा होननांसिगोन थारमाने बे जायगायाव दंखायो नालाय जोङो बेयावनोसै फुंनिफ्राय जि दानानै बावाखै रेस्ट लानाया दासो लादों अयोध्या से है गपि बर' आंनि थङा रंगिया आदा आदसा ओइ रंगिया नैबे खाथिनि आरो ना थ' रंगियाबाथ' आं रंगियाव थांबाय थायो एस एम बड'नानि उनाव ओरै खाथालपारायाव थांबाय थायो आं सम रोहित प्रधान हाय ब्रो हेलो ब्रो कैसा है रबिन नार्जारी हाय आदा आं बङाइगावनिफ्राय अच्छा थैंक यू फंबाय गोजोननाय थाबाय शाहिदुल इस्लाम भाई क्या आपने चावल की खेती की है भाई हम ऐसा ही है गांव में रहने से हम चावल का खेती करता है लेकिन इधर हम थोड़ा अलग जगह पे है गुवाहाटी में रहता है हम थोड़ा कुछ दूसरा काम कर रहा है नेल्सन ब्लॉग गुड इवनिंग ब्रादार माबोरै दं खबर सबर फोरमायदो दे अननानै 1 लाख लाइक डन थैंक यू सो मच फिलिप ब्रो शाहिदुल इस्लाम आपके कितने बेटियां है मेरा 2 बेटा एक बेटा और एक बेटी है 2 है मेरा मतलब मेरा बच्चा 2 है रामेश्वर बसुमतारी नामा खिबुनि लाइभ बियो लाजि रोङै होनदोंमोन थारमाने नोमा खिबु बाथ्राखौ नोंथाङासो गाज्रि भइस लानानै बुंफैदों दा नोंथाङासो लाजिनो रोङै हा इडियट्स नोंथाङासो लाजिनो रोङै नोंखौ मा नोंनि बिमा बिफा थारमाने आदै मादैया आं आदै मादै बुंबाय नोंखौ उमुखाया लाइभ होगासिनो दङ बिदि बुंहैथां होननानै नोंखौ थिनहरदों नामा रामेश्वर बसुमतारी नोंथ' बिदि कमेन्ट हरफेरामोन नोंथ' बिदि कमेन्ट हरफेरामोन ना नोंनि कमेन्टखौ आं माखासे मोजांसो मोनोमोन दिनै मा सिस्टेमाव कमेन्ट हरदों नों गन्थंखौ बयबो लाना फैदों हा आदै मादैया थिनहरदों दा नोंखौ बास बेनो गोजोननाय थाबाय जाय हक नोङो फैदोंथ' नायफैदोंथ' आंखौ सापर्ट होदोंथ' बेबो मोनसे आंनि थाखाय सापर्टसो नों जायखि कमेन्ट खालामबाय था किन्तु आनपसिबोलावबा नायथाव जाथार कमेन्ट हरबा नोंनि कमेन्टखौ डाइरेक्ट हाइड खालामदों आं नों सासे फलोवार्सआ नायनो थाखाय तुम एक आदमी इधर में हाँ मैं सबको नहीं बोला इसमें रामेश्वर जो बसुमतारी है ना वो बहुत गंदा आदमी है देखिए कैसा कमेंट क्या है हमारा बोरो लैंग्वेज में कमेंट क्या है एक आदमी मेरा लाइव को यानी तो मेरा चैनल का वीडियो को नहीं देखने से मेरा कुछ नुकसान होगा क्या आप लोग बताइए प्लीज कमेंट करो बुंलाय लोगोफोर अननानै फोरमायहर फंबायमोन बिदामोन बे सासे मानसिया आंनि लाइभआव बा भिडिअ नायनो थाखाय आंहा लस जागोन नामा थेंक इउ जिखियानो जाया मानो फैदों आंखौ सापर्टसो होनाय जादों नोंथाङा जायखि कमेन्ट खालामा मानो नों आंखौ सापर्टसो फैनाय जादों नोंनिफ्रायबो आं भिउस मोनसे मोनदों एस फेमिलि आदा नों बबेनि आं सनितपुर दिखियाजुलिनि फंबाय
दैमारि सेरजा मा खालामदोब्रानो लाइभ होदों ब्र लाइभ होदों थेंक इउ गोजोननाय थाबाय जोबोद गोदान फैदों दिनै आंनि लाइभआव स' थेंक इउ स' माच गासिनिसिमबो रोजा रोजा साबायखर गोरबोनिफ्राय अननाय जासिहरो आरो नोंथांमोनाबो आंखौ अनदों बिनि थाखायनो आंबो नोंथांमोनखौ अननांगोन नङा होमबा एस बि बड' 3 हाय हेलौ फंबाय माबोरै दं खबर सबर गफि बर' नोंबो दिखियाजुलियाव थाङो आंहा आब' दं गग्रा कसारिगाव आदसा आं ढेकियाजुलिनिखासो गपिनाथ बर' हा गपि बर' आं ढेकियाजुलिनिखासो आरो ना जितेन बि घग्राखौ मिथिगौ आङो हा जोंनि ढेकियाजुलि टाउन खाथियावनो दङ घग्राया बिनि साहाजोंसो ढेकियाजुलि स्टेसन सुमित्रा बरदलै हाय हेलौ सुमित्रा बरदलै वेलकाम एस बि बड' लाइक डन थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय जोबोदनो साहिदुल इस्लाम क्या भाईजान बौदी मेखला चादर बनाते हैं हाँ जी मेखला चादर बनाते हैं मेखला चादर अगर कोई किसी को मेखला चादर चाहिए तो इधर में ऑर्डर भी दे सकता है और आके लेके जा सकता है ठीक है नहीं तो हमारा जो मालिक है ना उसका साथ में मैं बात करवा देगा आप लोग को कितना पीस चाहिए क्या क्या चाहिए क्या क्या डिजाइन का चाहिए सब ऑर्डर दे सकता है और आप लोग इधर आके क्या सिस्टम का कलरफुल चाहिए और कौन सा डिजाइन का चाहिए आके बता सकता है आप लोग अगर आसपास में है तो सुमित्रा बोरदोले हाउ आर यू आई एम फाइन बट आई डोंट नो इंग्लिश अंडरस्टैंड ओके सो थैंक यू सो मच वेलकम मोस्ट वेलकम तो आपको हिंदी आता है तो हिंदी में बोल सकते हैं ठीक है मेरे को इंग्लिश में थोड़ा प्रॉब्लम है सर बहानी बिलाइ हाइट खालामाबा माथोब्रा बेबायदि मानसिखौलाय र' एसे हरबावथों माबायदि हरो ट्रोल फेक XXX वीडियो नो बड़ो ब्रो प्लीज़ ऐसा कमेंट मत कीजिए ये आपका जो कमेंट दिया है ना XXX वीडियो का बारे में ये थोड़ा गलत है आपका कमेंट दोबारा ऐसा लिखिएगा तो मैं आपको हाइड कर देगा ठीक है सुमित्रा बरदलै मरिगाँव थैंक यू सो मच मरिगाँवर পৰা আপুনি নহয় জানো মৰিগাঁৱৰ পৰা চাই আছে আপুনি বৰদলৈ হিচাপত আপুনি অসমীয়া স্পষ্ট ক'ব পাৰে বৌজনী কি খবৰ ভালে আছে বোলে হা थैंक यू बौक खबर लोৱাৰ বাবে तुरन त्रिपुरा हाय हेलौ बर'नि गुरु जोबोद मोजां थैंक यू बर'नि गुरु गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम गासिबो आंखौ फैनानै जे सापर्ट खालामफैदों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर सबके लिए मेरे तरफ से बहुत बहुत शुक्रिया आप लोग आके मेरा लाइफ में सपोर्ट किया है और एंजॉय करो बातचीत करो हर कोई किसी का साथ में भी खराब बात मत करो और अच्छा से बात करेगा तो अच्छा से प्यार भी मिलेगा है कि नहीं सभी लोग मालूम है इसी बात को जोबोद मोजां थैंक यू बारफुं बर' हाय हेलौ फंबाय मा ओंख्रि जानाय आदा ओंख्रिया जोंना फान्थाव आलु केरेला होनना बुङो जोङो सरि खांख्रिखला होनना बुङो सोरबा सोरबा भात केरेला होनो ना बर'बाबो बेबायदि लाब्रा बानायनानै जाबाय आरोखि ओमफ्राय साहिदुल इस्लाम भाईजान क्या आप असमिया भाषा जानते हैं हाँ मैं तो असमिया भाषा में भी बोल रहा हूँ ना क्योंकि मैं बोडो आदमी हूँ असम का ही है इसलिए तो मैं असमिया में भी बोल रहा है हिंदी में भी बोल रहा है ये तीनों लैंग्वेज बोल सकता है लेकिन इंग्लिश मालूम नहीं मेरे को हाँ डीप एडिटिंग हाय हेलो डीप एडिटिंग हाय हेलो बर'नि गुरु अबिनि अयबिं नामा बुन्दु अयबिंआनो होनांसिगोन फिसा फिसा अयबिं माने न'खर बिदिनो 6टा 7टा अयबिं मेचिन बहाय दोननाय आरोना जेनेबा हिसान बहाय दोननाय अयबिंखौनो होनांसिगोन नंगौ नों थिगखौनो हमदांनो हादों लखन बसुमतारी अबिनिलै आबौ बे रामेश्वर बसुमतारिया बर'नि थै गैया नामा बेनाव जानो बहानिथाय कमेन्ट हरबाय थायो बे सम खिन्थु बेफोरबायदि कमेन्ट नुफेराखैमोन दिनै हरदों आरो ना लाजिनो रोङिया थांखाबाय खोमा मोनसेल' कमेन्ट होनानै रैसुमै ब्रह्म खाथिना बाजै नामा औ खाथिना बाजै बियो हा आरो इथिं ओरै बाबु दङ बाबुआ इनि जेन्टारजों गेलेगासिनो दङ तरुण त्रिपुरा आप कहाँ से है आप कहाँ से हो मतलब हम असम से हैं असम अभी गुवाहाटी से बोल रहा है लेकिन मेरा जो एड्रेस है ना परमानेंट एड्रेस वो तेजपुर ढेकियाजुली में है
सनितपुर जिल्ला डिस्ट्रिक्ट सनितपुर डिस्ट्रिक्ट डीप एडिटिंग असमिया जाने ने হয় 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 জানে জানে নিশ্চয় ক'ব পাৰিব অসমীয়া एस बी बड' 3 आदा बाजैयालाय माथो दुखुसो नुबाय आं नङा इदिनो थाङो बाजैया इदिनो दङ आंनि साननायाव बाजैया उन्दुनो ओंखारदों मानो होनबा सानफ्रामबो सानसुआव रेस्ट लायो नालाय बिसोरो उन्दुयो नालाय दिनै लाइभआव थाफानो होननानै फैदों मानसिया खाथियाव बारफुं बर' बहा दंब्रा ब्र सिनायाखै नामा सार नै सिनायाखै बारफुं बारफुं आदसा जोंनि माबानि हग्राजुलिनि बारफुं नामा हा फुटबल प्लेयार ना नंगौ दा बारफुं आं नोंखौनो नुबाय सनाफारानि ना थेंक इउ तारुन त्रिपुरा माय चाका दे आई डोंट नो गारो भाई पर मेरे को गारो भाषा मालूम नहीं यार रैसुमै ब्रह्म खाथिना बाजै नामा औ बाजै ओइ आरो बाबुआ इथिं इनि ये मेरा मम्मी है मम्मी डीप एडिटिं घर कट आमार घर तेजपुर ढेकियाजुली दे डीप एडिटिं इतना आमी थाकू गुवाहाटीत भाई खबर गुवाहाटी से है भाई खबर कमेंट करने वाले को ब्लॉक कर दो हाँ ऐसा कमेंट करने वाला को ब्लॉक करना ही चाहिए बस एक ही कमेंट देके चला गया होगा शायद अभी एक भी कमेंट नहीं दिया और दोबारा कमेंट देने से मैं इसको ब्लॉक कर देगा और कोई किसी से भी अच्छा से बात करना चाहिए ना है कि नहीं प्यार से बात करेगा तो प्यार मिलेगा अगर तुम बुराई कमेंट करेगा तो बुराई बात करेगा तो तुमको भी बुराई पोल मिलेगा है कि नहीं ऐसा है इसलिए हम सभी लोग इंसान हैं इंसान किस लिए फ़ायदा किया है हमको भगवान ने इंसान हिसाब में आपको मुझे प्यार करने के लिए आप मेरे को प्यार करने के लिए हर कोई किसी का साथ में भी हम मिलजुल के रहने के लिए हमको भगवान ने सृष्टि दिया है ना इस पृथ्वी में है कि नहीं इसलिए हम सभी लोग मिलजुल के रहना चाहिए আপনার ঘর ক'ত হয় দাদা আমার ঘর সুমিত্রা বৰদলৈ আমার ঘর তেজপুর ঢেকিয়াজুলি কিন্তু আমি গুৱাহাটীত থাকোঁ গুৱাহাটীত এই যে উইভিঙৰ মানে কাপোৰ চাপোৰৰ কাম কৰে মেখেলা চাদৰ ইয়াৰ কাম কৰে মানে बर'नि गुरु अके मोजां दे कन्टिनिउ लाखि गावनि खामानिखौ थेंक इउ बर' गोजोननाय थाबाय नोंसिनि बेफोरबायदि मोजां बोसोन होनायजों बा नोंसिनि मोजां राव फोरमायनायजों जाहाथे आंबो इयुनाव माने मोजांनि थाखाय आगान बारायलांनो हायो बा आगान सुरलांनो हायो जाहाथे गोजौसिम मोनहैनो हायो आरोना नोंथांमोननि अननायजोंनो बा नोंथांमोननि थुलुंगाजोंनो आरो কি খবৰ ভাল রিবুল मोर ভাল खबर बारफुं बर' औ नों आदसा आं नोंखौ ओइ बाइकआव ना मायाव थादोंना ड्रेसाव एसे सिनायहरनादों मोखांखौथ' फिसासो नुयो नालाय बिदियाव स्क्रिन एलबि होनायबासो माने माबा खालामनानै नायनो हायो फेसाव हाबनानै गपि बर' दा नोंथांमोना गुवाहाटीयाव थायो नामा औ जों गुवाहाटीयाव थायो गपि बर' नों थिगखौनो हमदों जों गुवाहाटीयाव थायो भाई आरो बाइक तो बाजेक भाई आरो बाजेक তোমালোকৰ নহয় মই অসমীয়াৰ কিবা অসমীয়া পঢ়িবলৈ নাজানো কিন্তু ক'ব পাৰোঁ ইমান স্পষ্টকৈ পঢ়িব নোৱাৰোঁ কিন্তু মই এক দুই আখৰ এনে চিনি পাওঁ তোমালোকৰ অৱশ্যে কেনেকুৱা অৱশ্যে সমস্যা না অৱশ্য মানে আমাৰ সমস্যাটো ভালে আছে বা খুব ভাল আপোনালোকৰ মৰমত আশীৰ্বাদত আমি ভালে আছোঁ কিন্তু আপোনাৰ আপুনি আখৰটো ইংলিছতে লিখক কিন্তু শুদ্ধটো আপুনি অসমীয়াত লিখি দিলে মই ভালকৈ পঢ়িব পাৰিম আৰু কি ডিপ এডিটিং ভাত পানী খালে নে হয় নিশ্চয় খালোঁ খাওয়া হৈ গ'ল আমাৰ আৰু আপোনালোকে খাইছে না নাই কবি ডিপ এডিটিং খবৰ ভালনে হয় নিশ্চয় ভাল আমাৰ ভাল আৰু আশা কৰোঁ যে তোমালোকৰো সকলোৰে খবৰটো ভাল আৰু बयनिबो खबर सबर मोजां आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दं भाई क्या आप कभी गोलपारा जिले में आया है ऐसे तो मैं घूमने के लिए नहीं गया लेकिन गोलपारा
कामरूप गोलपारा है ना, अभी तो मैं कामरूप में है, हाजो समष्टि में, हाजो समष्टि में है शाहिदुल इस्लाम। बर'नि गुरु गुवाहाटीनि बबेयाव थायो आंबो गुवाहाटी थायो। आच्छा नोंथाङाबो गुवाहाटीयावनो थायो आरो ना? आङो हाजो समष्टियाव थायो नोंथां, हाजोआव बै जिथुनाखि सराइघाट दालां बारनानै जालुकबारि आरो चेक पस्ट होनो ना, नैबे चेक पस्टआव ओंखारनानै ओरैजाय गारि गाखोना फैनांगौ आरो 40 टाका भारा लायो। रिबुल हाय কি খবৰ? মোৰ ভাল ৰিবুল, আৰু তোমাৰ খবৰ কেনেকুৱা কওকচোন? बर'नि गुरु आं उदालगुरि खमाबारिनि। आच्छा उदालगुरि खमाबारिनि ब्र'आ ना? दे गोजोननाय थाबाय नोंथाङा जे आं सोङैनि सिगांनो खुद गावनि एड्रेसखौ फोरमायनानै लानायनि थाखाय जोबोद साबायखर नोंथांनिसिम। राहुल भाई শুদ্ধ কথা সঁচা নেকি? ইমান ভালকে পঢ়িব নোৱাৰোঁ মই, আপুনি যে কি লিখি আছে মই পঢ়িব পৰা নাই। ইমান ভালকে পঢ়িব পৰা নাই দেই ভাই, বেয়া নাপাবি। আপুনি মই আপোনাক কৈ আছোঁ যে আপুনি আখৰটো ইংলিছত লিখি দিয়ক, ৰোমান্স আখৰ লিখি দিয়ক। আপুনি মানে ভাষাটো অসমীয়া দিবি, কিন্তু আখৰটো স্প্লিংটো যিটো নাকি স্প্লিংটো হেৰি আখৰটো মানে ইংলিছত লিখি দিবি আरोखि হা। SB बड' 3 नंगौ नामा? आंखौ सिनायदों नामा आदा? नोंखौ SB फंबाय बारा सिनायनो मोनाखै। SB फंबाय, खिन्थु SB फंबाया नायबाय थायो, आंनि भिडिअ सापर्ट खालामो, कमेन्ट हरो, आं बेखौ खेल दङ। नोंथांखौ कमेन्ट हरबाय थानायनि थाखाय आङो नुबाय थायो, सिनायबाय थायो आरो ना। बे हिसाबै आं डाइरेक्ट रायदावनाय जादों। जुदि अन्नानै फोरमायदो बहानिमोन ना सिनायलायखानाय नामा? भाई तुम गुवाहाटी में क्या कहाँ रहते हो? मैं हाजो समष्टि में, एयरपोर्ट का आसपास। रिबुल ইউটিউবার না কি? ইউটিউবার নাকি মানে ইউটিউব চেনেল আছে অলৰেডি। আপুনি মোৰ ইউটিউবতে সোমাই পেলাই কমেণ্ট কৰি আছোঁ। বৰ্তমান তোমাৰ লগত মৰমৰ বা আপোনালোকৰ মৰমত গাसिनिसिमबो अननायाव 22,000 ছাবস্ক্ৰাইবাৰ थांनानै दङ। সকলোৰে মৰম পাই মোৰ আজিকালি মোৰ ছাবস্ক্ৰাইবাৰটো 22,000 অলপ माइ साका दे ओंखाम जाबाय नामा होननाय जादों आदा। आच्छा नंगौ नामा फंबाय? थेंक इउ फंबाय। होमबा फंबाया जा गार' रोङो आरो ना। थेंक इउ फंबाय फोरमायहरनायनि थाखाय जोबोद साबायखर। राहुल ब्रादार इउ आर साइं द राइट थिं। आं इंलिस रोङालै फंबायमोन, फरायनो रोङो खिन्थु बुजि मोना आङो। बर'नि मा बुंनाय जाखो बेखौ बुजिफिननो हाया। गोदोसो एसे एनै फरायबाय थानाय समाव बुंनो थाङोबाथ' मा बुंनो, खिन्थु ओरैबायदि इडियट जालांबाय आङो। सिगांनिजों दाजों गोबां फाराग जाबाय, 100आव 110% फाराग जालांबाय। सिगाङाव खिन्थु माने इंलिस सोदोबखौ खुद माने गिदिर अर्थखौबाबो हमदांनानै मोनोमोन आरोखि आं बर'नि। खिन्थु आजिखालि गैला, जेबो गैला। जेब्ला समाव आं बिराद गिदिर गोरोन्थि मावदों, जेब्ला समाव आं लेखा फरायनायखौ गारदों, आङो खुद्रिनानैसो गारदोंना लेखाखौबो, रागा जोंनानैसो गारनाय जादों। जेब्लानिफ्राय आं लेखा गारदों, लेखाखौ आङो दुनिया भरनि सैमा मुर्ख खामानि मावना लादों, सावजोबदां। बै समनिफ्राय आङो दिनैसिम लासै इंलिस अर्थ बुजिनाय बा गियान माखासे साननो हानाय जिथुनाखि माखासे ओंथिफोरखौ साननाय मेलेमा गोबां खमायलांदों आरोखि आंहा। माने बै समाव लेखा सेखा सावनायनि थाखाय बेफोरबायदि जाबोदों नामा आंनि माइन्डआव दायो नैखौ सानगासिनो आरो आं मोथो गफि बर' जाहा मा होनो गुवाहाटी मा जायगायाव थायो? आंबो गुवाहाटीयाव थायो आदा बाजैनो। आच्छा खोन्थाखाबायानो नै आंना फिसाया हलकुसिया थायो। हलकुसि गणेश मन्दिर खाथियाव। हाजो समष्टि कवालकुसि होनना बुङो, बेयाव थायो आरोना।
नोंलाय बबे जायगायाव थायो कफि बर' फंबाय डिप एडिटिं আজি গরম নেকি বহুত গরম পৰিছে বহুত গৰম গৰমটো আৰু নকবি বহুত গৰম পাইছোঁ আজি বুলি নহয় মই কালি পৰহি পৰা পুৰা গৰম পাই আছোঁ কি 3 দিন হইছে সুমিত্ৰা বৰদলৈ গড ব্লেছ ইউ অল অফ ইউ জয় শ্ৰী কৃষ্ণ থেংক ইউ থেংক ইউ ছ' মাছ সুমিত্ৰা বৰদলৈ আপুনি ক'ৰ পৰা কৈছিলে পাহৰি গেল মই সেয়া লগে লগে পাহৰি যায় शाहिदुल इस्लाम भाई मैं कभी गुवाहाटी जाऊंगा तो आपसे जरूर मिलूंगा ठीक है लेकिन गुवाहाटी जो जालुकबाड़ी है ना वहाँ से 40 रुपया भाड़ा लेता है गुवाहाटी जालुकबाड़ी से 40 रुपया 40 रुपीज़ भाड़ा लेता है ठीक है आप उधर गुवाहाटी आने से मेरे को कांटेक्ट कीजिए नहीं तो मेरा वीडियो में कमेंट कर दीजिए फेसबुक है फेसबुक में जाओ इसी यूट्यूब चैनल का अंडर में मेरा अबाउट में मेरा फेसबुक का लिंक है उधर में जाके मेरे को फेसबुक में कमेंट कर सकता है या नहीं तो मैसेंजर में मैसेज करो ठीक है गिरेन बडो सवाल खुशी ने सवाल खुशी गिरेन बडो मिथिगौ नामा राहुल ब्रादार what is your real language my language bodo language bodo rahul ro bodo language gopi boro soal khusiyaw na soal khusiyaw सिनायखायो नामा सिनायबा फैबानो जाबाय माब्लाबा बेरायनो गिदिंनो लोगो हमलायनो हागोन जेबो नङा फै साहा खापसेबाबो लोंलां गयफोर जाहैबा गय खानदिसेसो जालां अरजिया जेबो नङा मन्जु बसुमतारी फ्रम चिरां थेंक इउ मन्जु बसुमतारी गोजोननाय थाबाय आंनि लाइभआव नुजाफैनो हानायनि थाखाय एसबि बड' 3 उदालगुरि टंला फैयाखै नामा आदानो टंलायाव रावबो लोगोआनो गैया माथो गिदिंनाय जाफेराखै खिन्थु उदालगुरियाव थांखायो आङो ओरैजाय एलग्रा ब्र'आ बिसिनिथिं थाङो लेथन बाग्लारि मोनथिं थाङो आरो उदालगुरि टाउनावथ' माथो बुंनो गोदो आं एयारटेल रिलायन्स BSNL सिमनिबो खामानि मावोमोन नालाय नैबे समाव आं दैलि थाङोमोन आरो दा गैलिया गिरेश बड' स्प्लिं स्प्लिंजा सनाफोर फरायनो रोंगोन बुजि मोनासै गिरेन बड' नोंथांनि कमेन्टखौ आं एसे कनफिउस जालायबाय नै स्प्लिं जा होनदोंमोन ना स्ट्रं जा होनदोंमोनथाय बुजिना मोनासै डिप एडिटिं मा होनखो जोंहा আপনার নাম কি মোর নাম তো আপোনালোকে মোর চেনেলতে ডিসক্রিপশনত চেক করলে পাই যাব সমল দে কিছু বাংলা কি জারিতা ভাষা সুন্দর দে স্যার ভাই আমি তো বাংলা পড়তে পারি না রে ভাই বাংলা কথা আমি জানি না ভাই আমি বুঝিস না আমি নাই বুঝিস না हम तो सॉरी हाँ ब्रो समल दे ডিপ এডিটিং গাইস মোক ইউ অলপ সাপোর্ট কৰিব মোকো অলপ সাপোর্ট কৰিব ডিপ এডিটিঙক সাপোর্ট কৰিব দিছে সকলোৱে যদি কোনোবা সাপোর্ট কৰিব ইচ্ছা আছে লগ বন্ধু ক'ব লাগিব বা ফ্ৰেণ্ডছ বনাই ল'বি সকলোৱে ডিপ এডিটিঙৰ লগত আপোনালোকে হেৰি ফ্ৰেণ্ডছ বনাই ল'ব পাৰিব কাকবা যিটো ব্লু লাগে কবি মই ব্লু দি দিম কিন্তু যোৱা টাইমত কৈ যাবি হা কাৰণ মই ব্লুটো ইয়াতে ৰাখিম হা লাইভতে ৰাখিম गिरेन बड' गरमलै गोलोमजोब्बाय बाजैयानो
गोलोमजोब्बाय औ किल MLBB सबाय सं अमादो सबाय संनो अमादो अमा बेदर दामा गोगोम डेन्जार बेयाव 500 सेमल दे बांलादेश थेंक इउ SB बड' 3 आं सोलि LB बेरायग्राया आदा आं सोलै LB बेरायग्राया आदा होनदों औ LB गिदिंबाय थायोना नुयो फंबायखौ थेंक इउ फंबाय थेंक इउ गिरेन बड' बै गोजौआव दोननाया सिनायदों हा बै गोजौआव दोननाया सिनायदों माने मोजां बुजियासै ना बै खुन्दुंखौ होनदों खुन्दुं मुस्राखौ गोजौआव दोननायखौ नायनानै सिनायहरदों आरोना नोङो जेनेबा आंसोलै उदालगुरि थंलानि आदसा उदालगुरि थंलानि आरोना फंबाया दे माब्लाबा लोगो मोनलायगोन खैराबारियाव थांखांबाय माबामोननाव मामोनलाय बे नानि नामा सोरां ST नानि उनाव थांखांबाय सेमल दे जय राधा गपि बर' आं गरसुगाव थायो माब्लाबा भि मार्क शपिं मलाव थाङो आदा भि मार्क शपिं मल बबेनियाव कवालकुसिनियाव फैयो नामा कवालकुसिनि भि मार्क शपिं मलाव फैयोबाथ' लोगो हम आं बे खाथियावनो थायो स्टेट बेंक खाथियावनो थायो आं स्टेट बेंकनिफ्राय एसे ओरै दावखोबोनांगौ आरो ससेल' ओरैनो 2-3 मिनिट लायो थाबायोबा आरो गरसुगाव आंबोथ' थांबाय थायो MMB बर'नाव थाङो आं सम बेनावनो हरसे हरनै गाहाम थाहैयो आङो सान्तिनाथ ब्रह्म उनाव हिन्जावा बांगालजों खारब्ला रोनावबाय थादो फाग्लानो आंनि जाव खारग्राबा गोदो गोदायनो खारखांसिगौ गोदो गोदायनो गोमाखांसिगौ बे ट्रेडिसनेल ड्रेसजोंनो बर'नि ट्रेडिसनेल ड्रेसजोंनो तामिलनाडुबो थांनानै सोलिनानै फैबाय जों सुपारभाइजार मेनेजारफोरजों नांलायलायनाय जादों आङो बुलायलायनोल'सो बाखि माने दख'ना गाननो मोना होननायनि डिउटियाव मालिक फैनांलायदों मालिकआ फैनानै समाधान खालामना फैदों नोंसिनि ड्रेसखौ नोंसोर गाननानै डिउटिखौल' मावबाय था नो प्रब्लेम होननानै बुंफैयो सायाव टि-सार्ट गाननो होबाय आरो जेनेबा आखाइ गोलावफोर माबा दाउफ्रा हायजिरलाबायना आथिङा ডিপ এডিটিং ঘৰত কোন আছে অৰিজিনেল ঘৰতটো মা বাবা ভাই বোৱাৰী আৰু ভাইটিৰ এজন ছোৱালী আৰু আমি চাৰিজন আমি বুঢ়া বুঢ়ী দুটা আৰু ল'ৰা ছোৱালী বিৰি বাজাৰ हाय आदा बाजै हेलौ बिरि बाजार माब्रै दं खबर सबर कनिमा ब्लग हेलौ आदा बाजै बारै आदा बाजैखौ लिरखादों मानसिया ना बोरै खबरखौसो लिरदों खोमा मोजां बिरि लाबार लाइक डान कनिमा ब्लग गुड इभिनिं ओमफ्राय जोंहा SB बर' फंबाय माखो कनिमा आब' हाय गुड आफ्टारनुन माने कनिमाखौ गावनो मा ओंख्रि जायामोन आदा ओंख्रिया जोंना आलु फान्थाव थालिर खांख्रिखला लाब्रा आरो कनिमा ब्लग गुड आफ्टारनुन आगै SB गपि बर' सवालकुसि भि मार्कआव आच्छा दे फै मालाबा फैबा कन्टेक्ट खालाम बे डिसक्रिपसनाव आंनि नाम्बार दंखायो आरो बबेबा भिडिअफ्राव दङ कन्टेक्ट नाम्बार लालायबानो जाबाय गेजेर गेजेर लोगो हमलायनो हायोना जोंहा गुवाहाटिफ्राव थालायनाय मानसिफ्रा मोजां गाज्रि खोथाफोरखौबो शेयार खालामलायनो हायो नों थानाय ओनसोलाव माबोरै सोलिगासिनो दं आं थानाय एरियायाव माबोरै सोलिगासिनो दं नङा होमबा बेफोरनि सोमोन्दै शेयार खालामलायनो हायो जोङो कनिमा ब्लग मा ओंख्रि जाखो SB आगैनो बिरि लाबारा है आं लाना खारगोन र' बाजैखौ लाना खारसै आंखौ रोनावलाबायनोसै होनबा SB बर' मा होनो कनिमा आब' आलु दाल स्कससो नोंहालाय मा ओंख्रि जानायमोन मा ओंख्रि जानाय नोंहा कनिमा
SB बड' अके सोरां सिस्टार लाहानाव नामा औ सोरां सिस्टारनाव थांखांबाय आङो बासन्ता बर' हाय ब्रादार हाउ आर इउ फ्रम कर्नाटका वाव कर्नाटकनिफ्राय बुंदों नों फंबाय आंनि फ्रमा जाबाय सनितपुर ढेकियाजुलि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय सनितपुर ढेकियाजुलि आरो नोंनिया अन्नानै फोरमायदो मेन डिस्ट्रिक्टआ मा कनिमा ब्लक जोंहाबो आलु मैदुफुल सयाबिन लाब्रा दिंखिया भाजा सोमोन एसबि आगैनो दिंथिखिखौ बुथिं मा होनो दिंथिखि भाजा औ माबामोन खोमालै दिंथिखि भाजाखौ माबाया होनो है साला बावबाय थायोलां बै बिजनिनिया मा होनोमोनलाय आं उरायनांग्रालै बिरिलाबार नों गोदान लादोब्रा नाङालै आंनो बे बैसोआव एसबि बड' कनिमा आब' नंगौ नामा गोथाव माथो ओंख्रियानो औ गोथावानो मालाय आनन्द बसुमतारी मारै आदा एन्टि ब्रह्म मारै खबर सबर बिदिनो दङ फंबाय मोजां गाज्रि गेजेरावनो खिन्थु गरमा अयथासार गरमनि थाखाय भिडिअ कन्टेन्ट लाबोथ'नो हायाखै थेवबाबो दा नाजागोन दिनै 5टा 6टासोआवबाबो होनो हागौ मोनसे कनिमा ब्लग नों बबेनिलै आदा एन्टि आं सनितपुर ढेकियाजुलिनि दाख्लै बैनायाबो सोंखांबाय आंखौ क'क्राझार गसाइगाव नामा होननानै नङा आं गसाइगाव माने गोदो जोंना फादारनि जायगा गसाइगावमोन थुलासिबिला फादारमोननि जोनोम जायगा थुलसिबिल होनना थुलासिबिल ओमफ्राय ओरै जानालि बन गामिया जोंहा आयंनि फिसालामोन दङ आरोना बेयाव थाङो आङो मालाबा हाबबोगोन दे नोंसिनाव खाथि जायोबा नोंसिना 10 थाखाल'सो भाराबा स्टेसननिफ्राय एसेल' एसबि आगैनो आदसा एसेल' नामा प्रेमिता मुसाहारि हाय आदा मा खबर प्रेमिता खबरा मोजां नोंनालाय माब्रै खबर सबर डिप एडिटिं आपुनि आरो बाबी बहुत কিউট লাগিছে থ্যাংক ইউ সো মাচ ভেরি থ্যাংকস বহুত ভাল লাগিছে আপুনি যে আমাৰ ওপৰত ইমান কি কওঁ এইটো হেল্প কৰিছে নহয় জানো কথা দি এটা সুন্দৰভাৱে কমেণ্ট দিছোঁ থ্যাংক ইউ সো মাচ बसन्ता बर' बाक्सा डिस्ट्रिक्ट गरेस्वर आदा आदसा गरेस्वर नै रङिया गरेस्वर ना रङिया खाथियाव आंथ' रङियाव थांबाय थायो गरेस्वर खैराबारियावथ' जोंहा मा नाम मोनलाय बावलाय सोरां एसटिनानिया थाहैलायबाय ओइथिं बेरायनाय जाबाय खिन्थु गरेस्वरथिं बेरायनो मोनफेराखै दासिमबो एसबि बड' कनिमा आब' नंगौ नामा खबर मारै दं नो औ खबरफ्रा खिन्थाहरदो दे कनिमाया मा होनो बिदिनो दं एसबि आगै मोजां गाज्रि गेजेरावनो आदसा दे सहिद बसुमतारी स हट थेंक इउ एसबि कनिमा आब' नंगौ नामा होनो कनिमाखौ जोंहा फंबाया गपि बर' आं नोंथांखौ नोंथांनि नाम्बारखौ मोनाखै आदसा गपि बर' आंनि नाम्बारा मेन डिसक्रिपसनाव नाय जिथुनाखि चेनेलखौ आं नोंथ' दा आंनि लाइभआव नायगासिनो नालाय लाइभआव नायबा हयथ' गोजौआव नङाबा ओरैजाय कमेन्टनि खाथियाव ओरैजाय आंनि चेनेलनि माबा लग' ओंखारा दंना फिसा सानो बे लग'आव थुनानै आंनि चेनेलनि प्रफाइला एसे गिदिर ओंखारगोन ना बे खाथियाव मोनसे सिर बायदि फिसा थायो आगदाजों थुगार हरनाय जिथुनाखि डिसक्रिपसन होनना बुङो नालाय आंनि चेनेलनि नामनि गाहायाव आरो आंनि साबस्क्राइबारनि गाहायाव ना गोजौआवमोनथाय बेसिम फिसा ओरै बाहेरजों आगदाजों थुगार हरनाय थागोन नैयाव थुनानै नायलांबानो आङो वेलकाम टु माय चेनेल ना बोरैबा बेफोरबायदि लिरनानै दङ अननानै आंखौ सापर्ट खालाम बेफोरबायदि माखासे गोबां माने खोथा लिरना दोननाय दं नालाय बेयाव हाबनानै गाहायाव नागिरहैबानो मोनगोन आंनि बे चेनेलनि आंनि नाम्बारखौ आरो नङाबा मास मोननै मोनथामसोनि सिगांनि माखासे भिडिअफ्राव नाय साइडजों ओरै माखासे माबा लिरनाय दंजोबो बिग ब्रेकिं निउस दिनैनि गोनांथार खौरांफोर बिदिनो बायदिसिना लिरनाय दं नैयाव गाहायथिं आगदायाव दङ गाहायथिं हाय हमारा भी चैनल है देंगे करती हो आरो नङाबा नोंथाङा फेसबुकआव हाबलां फेसबुकआव थोंजोङै मोनहैगोन कनिमा ब्लगा बेखौनो नोंखौ सराइबिलनि बुंदों बे आं नङा बुंबायखौ
बुंनायखौ आदा एन्टिनो आच्छा नंगौ नामा कनिमा ब्लग एसबि आगैनो ओमफ्राय जोंहा एसबि फंबाय मा होनखो जोंखौ सिनायाखै आदायानो सिनायाखैथ' आरो एमबि ब्लग आंनाबो हिन्जावा ढेकियाजुलिनिसो आदा आंना गहपुर आच्छा नों गहपुरनि आरो ना ओमफ्राय हिन्जावा ढेकियाजुलि मा जायगानिबा मा गामिनिबा बिरिलाबारा ब्र' एसे सापर्ट खालामनो होदो आंखौबो नोंखौ जा बिरिलाबारखौ सापर्ट खालामनांगौ न अननानै सोरबाफोर जुदि सापर्ट खालामलायनो गोसो दंबा फ्रेन्ड्स खालामलायनानै लानो गोसो दंबा खालामलायदो ब्लु नांगौबा होगोन आङो आरो थांनोसै समाव फोरमायफिनबानो जाबाय आङो ब्लुखौ बे लाइभआवनो लाखिफिननाय जागोन समाव हाबनानै लाखिनो बिराद बानाय मोनथारसै आङो दाना एग्लुंबाय थानो फन ब्रह्म फैदों जोंहा फन ब्रह्मआ मा होनदों माब्रै दं ब्र' मोजां फन ब्रह्म नोंथाङा माब्रै दङ खबर सबर आरो नोंथाङा बहानिमोन अननानै फोरमायदो कनिमा ब्लग गरमथारलै आदा जोंनिथिंहाय औलै बेनो जेरावबो जोंनावबो बेनो गरमथार इलेक्सन मोखाङाव थांगोन र' कनिमा बेरायहैगोन क'क्राझारावथ' थांखागोन आङो खिन्थु होसोजागोनसो नामाथाय होसोबाथाय दिगदार जागोनलै कनिमा बासायनांगोन बिसोरो बड'लेण्ड टाइगार बायदि लाइभ होनानै खारनोसैब्रा आङो नै नाय रायजोफोर आंखौ होसोदों होनलायथारसै ओमफ्राय जोंहा बिबारि फैदों बिबारि नार्जारि आंनोबो नांगौमोन नोंनि नाम्बार सारनो आच्छा नंगौ नामा आरो बिबारजों कन्टेक्ट दंलायोबा बिबारनाव बिहर एमएमबिजों कन्टेक्ट दंबा एमएमबिनाव बिहर एसएम बड'नानिनाव दंबा एसएम बड'नाव बिहर आरो अनामिकानि दंबा अनामिकानाव बिहर आरो नङाबा मौसुमिनाव दंबा मौसुमिनाव बिहर थोंजोङै मोनगोन आरो गुदु गादा नागिरबाय थायाबा स' सोर मोनथाय बावलायलांबायसो आङो नाम्बारनि खोथा बुंबाय आङो फोरमायगोन लाइभआव दसे थाबाव र' दा फोरमायना होगोन आङो डाइरेक्ट लिरना लानो हागोन डाइरेक्ट लिरना लानो हागोन आं खोन्थागोन दे ডিপ এডিটিং বাই দাদা অ'কে বাই বহুত সময় আপুনি মোক ছাপোৰ্ট কৰিছে তাৰ বাবে বহুত ধন্যবাদ আৰু আশা কৰোঁ যে কেতিয়াবা যিটো সময় পায় টাইম মিলে আহি যাবি এনেকুৱাই ভালকৈ আহি পেলাই এনেকুৱাই আলোচনা কৰি থাকিবি বাছ থেংক ইউ বহুত ধন্যবাদ एस बि बड'आ मा आदा बाजैया माथो सिन्थासो नुबाय आंनो नोंबो जे बिदिनोलै बिदिनो थाबाय थायो बेनो फरायहोगौ आङो कमेन्ट मोनसेखौ आधा घन्टा लागोन बेनो आइ एम फार्स्ट नालाय नांद्राया ना बहुत कमेन्ट थालांगोन आरो आयु बाजैया जा साइज खानो आच्छा थेंक इउ सहिद बसुमतारी सहिद ब्लग्स आच्छा सहिद बसुमतारी ना सहिद ब्लग्स दं आरो ना दे बिरिलाबार आदा इउटुबनि फैसा बेसे मोनखो खिन्थादो एसे इउटुबनि फैसाखौ इउटुबाव माब्लाबाबो आंखौ नङा फंबाय नोंसोरबो बेसे मोनखो बेसे माखो सेयार दा खालामदो इउटुब गाइडलाइननिफ्राय नोंनि चेनेलखौ एक्सन लाहरो मानो होनबा इउटुबनि फैसाखौ इउटुबाव माब्लाबाबो दा फोरमाय आरो खोन्थानो हागोन नोङो बिदिनो मोनसे खोथाखौ एगजामपोल मोनसे बाथ्रा बुंबाय आं 20-30 हाजार मोनदोंबा नोङो बिदिनो सामथिं 15-20खौबाबो नोङो साननानै देखायनो हागोन खिन्थु बाद बाखिखौ नों फुरा टटेलि देखायजोबनो मोना मिथिबाय ना बे मोनसे रुल दं आरो नोंसोरबो देनां दा खोन्था मिथिना लाखाबाय दायो जेन'बा नङा होमबा बाजैखौ कमेन्ट फरायनो होआ दानो एसे फरायना लाग्रोबावनि र' सुपार बिएस फैबाय जोंहा नै हेलौ आदा हेलौ फंबाय माब्रै दं खबर सबर कनिमाया मा होनदों सोरजों होसो जानांगौ दे आदा जारलासोखानो नै नानि बे दाख्लै नुलाबायगोन बड'लेण्ड टाइगारखौ बै समाव सोर होसोआ आरो दङना दाख्लै सोरखौबा दामहैलाबायोना क'क्राझारनि मानसिफ्रा एसेयावनो एसे होसोलाबायनानै दुगैलाबायो बिदिबो गिना आंबोथ' जावख्रुबलाबायग्रासो नालाय बेखौ एसे सानग्रोखाबाय आङो ना मा होनो एस बि फंबाय सुपार फंबाय मा होनो लाइक दान थेंक इउ फंबाय
SB कमेन्ट होनदों SB कमेन्ट होनदों MB प्रडाक्शन लाइक देन थेंक यू सो माच माजा माराक माय दंगा एनार माय दंगा एनार दंजा दंले आमिनाय जानले होननांसिगोन आं रोङालै दंजा दंलिखौ कनिमा थाथ'दे आदा दे औ दे SB फंबाया जामाखौ आंखौबो सापर्ट खालामदो लै लोगोफोर अननोब्ला औ सापर्ट खालामलाय सोर सापर्ट खालामलायनो अननानै बुं आं माबा होगोन ब्लु होगोन मजा माराक आराता होद लागाव क्या बोल रहा है यार मेरे को समझ ही नहीं आया शहीद बसुमतारी शहीद होनना बुंदों आरो फन ब्रह्म आं क'क्राझारनि दा बिदि गैला ब्र जेबो उसुबिदा गैला गोरों सरकाराव बेफोरबायदियावसो मोजां माने दाख्लै बै जोंहा BRB बड' कमेन्ट चेनेलखौ बुहैलाबायदोंना मानिबा खारनाव आंखौबो बेफोरबायदि गोरोन्थि बहाबाफोर गोरोन्थि मोनदोंबा फोरमायहरालासिनो जमनानै दं नामा बिदि सानलाय लाङोना आङो ओरैबा सासे मानसिया सानसेखालि कमेन्ट हरखाथारदों BRB बड'खौ बुनायाव आं बुंदोंमोन आरो जेनेबा जे नोंथांमोना मोनसे फरायसा आफाद जानानै मानसिखौ डाइरेक्ट एक्सन लानाया गाज्रि जादों नामा नोंथांमोना एसे सावरायलायनानै नांगौबा फंनैसो बुनानै खोमा खेबना हान्थु खेराइ होयोबाबो जागौमोन बेफोरबायदि लामा सामा बुग्लिलाबायनाय जोबथिंलाबायनाया गाज्रि जादों होननानै बुंनायाव माने सेकेन्ड टाइम नोंनि फाला होनना बुंलायदों आंखौ बेफोरबायदि माने जमना दंखायो नामा नंगौ आरोना आङो थेवबो थांगोन आं इलेक्सनाव सोरजोंबा बाहागो लानो बा सोरजोंबा गिदिंनो थाखाय थाङा जेनेरेल भाबै थांगोन आं जेनेरेलि भिडिअ लाहैगोन APPLजोंबो थांगोन गिदिंहैगोन B50जोंबो थांगोन गिदिंहैगोन जेराव B50नि मिटिंफोर जादों मेल मिटिं बेफोराव खबर मोनोबा भिडिअ लाहैगोन B50नि APPLनियाव मोनोबा APPLनियाव लाहैगोन नङा होमबा बेफोरबायदि आरो ओमफ्राय जोंहा बिरि लाबारा मा होनदों प्रमट इउर चेनेल अन इउटुब आंनि YT स्टुडिअ'आव फैदों खिन्थालाय एसे आं बुजियाखै बेखौ आगदा साइडजों फैदों दा ओमफ्राय मोनसे डिसमिस बेयाव नोंनाव माखासे माबा सोंहरदों जेनेबा नोंहा चेनेल जिथुनाखि गाइडलाइनजों जुगाजुग थागोन ना थाया नोंखौ सोंहरदों नों डिसमिस मारिबाबो अरजाया आरो नोङो बेखौ खालामना लाबाबो अरजाया जेबो गिनांगौ गैया बेयाव जेबो माबा आरोना टेनसन गैया नोङो खालामनानै लानो हायो बेखौ दा मारै खिथाहरगोन आङो नोंनाव चेनेला मोनबेसे दं बेफोरखौ सोंनाय दङ मोनसेल' ना मोननै ना मोनथाम ना मोनब्रै मोनबा बेफोरबायदि कुइसन दङ नों बेफोरखौ होनांगोन बेबो 5 मिनिटनि गेजेरावनो नों बेखौ 5 मिनिटनि गेजेराव फिलआप खालामना हरनांगोन आरो बिसोरनो अब्लानो जेबो टेनसन गैया माने आरो मास मोननै मोनथामनि उनाव आरो फैफिनबावगोन बेफोरबायदि आरोखि दा मारै खोन्थाहरगोन आं नोंनो लाइभआव जेनेबा मोनसे खोथायाव आं फेस लाइभसो होदों नालाय स्क्रिन लाइभबा मोजां जायो फोरमायनो देखायहरनो बेफोरबायदि जायोमोन आरो आं अलरेडि खालामना लाखाजोब्बाय नालाय दा कन्टेक्टफोर थायोब्ला फोरोंहरजायोमोन कन्टेक्टनि गेजेरजों बा आदा बाजैया साफाथार माथो होनो थेंक इउ फंबाय सुकुश्री फंबाय नानि जाखो गोजोननाय थाबाय बिबाजैखौ बाख्नायहरनायनि थाखाय बिरि लाबार अबेनि जाखो आदाया आं सनितपुर दिखियाजुलिनि फंबाय नै जोंहा गपिया सोंदोंमोन गपि बर'आ ना आं दाहाय लाइभनिफ्राय आं आदानि लाइभनिफ्राय ओंखारथ'बाय आচ্ছা दे बेस्थ'बो दंखोमा आচ্ছা गपि नाम्बारनि खोथा बुंदोंमोन ना मोनबाय ना मोनाखैबा खुगाजों फोरमायनोसै आङो कमेन्ट हरलाय आं खुगाजों खोन्थागासिनो दं नों लिरना लाबानो जाबाय सुपार बिएस आदा गेदेर नोंना बाजैया बेनो नामा औ बेनो फंबाय सुपार बिएस अन बिरि लाबार नङा ब्र बिदि नङा माने बुजियासै आङो बिरि लाबारा बियो फैखांनाय आरो बेलेग फैदों प्रमट थारमाने वाट्सएपफ्रावबो हरदों नामा नोंनो लिंकखौ प्रमटनि अपसन दा बोरै मिथिगोन आं फंबाय जेनेबा
मा सिस्टेमाव फैदों बेबा फेकबो फैनो हागौ जानला मेला फिलाप खालामनो दंबा फिलाप खालामनो नाङा दे चेनेलफ्राबा बेसे गिदिर नोंसिना जोंनावथ' फेक फैयो बिरादनो जोंनि चेनेलाव दा बिराद फेक फैग्रा जाबाय माने हेक खालामनो नागिरो आरो बिसोरो चेनेलखौ ग्र' खालामनो मानो नोंथांनि चेनेलखौ ग्र' खालामनो हागोन होननानै गोबां वाट्सआपाव नोंसिना फैयो जोंनाव ओमफ्राय एसबि फंबाया दा नाइट एलबि फैया नामा दा फैनाय जाया आं नाइटआव फ्रायानो मानो होनबा 9टाहालागै बेयाव गोबां दावराव जायोना होमबा 9टानिफ्रायसो मानसिफ्रा थाङो नालाय मा टाइमाव आं लाइभ होनो बिदि जायो आरोखि माने उसुबिदा जायो दावरावनो फन ब्रह्म बे गुन्दासो ब्र' बेखायनो बुजादों ब्र' हेलौ बाजै होनना बुंदों आदसा अबस्से बाथ्रानि माखासे पइन्ट बुंनायनि लिगेल थायो नङा होमबा बे लिगेलखौ बारोबा निस्सय जाखागोन जानायालाय मानो होनबा मानसिया रेकर्डबो दंखायो खोनाखादों बेखौ आरो लोगोसे एसे सिमा बारदोंमोन बिथाङा फंनैसो बाथ्रा बुंनाया दा मा होननो सम लानानै जाफ्लाङो बेफोरबायदिया बेखायनो माने निमाहा होलायनाय थानांगौ आरो लोगोसे जेन'बा दायखौ मोनदों होननानै दाया गोरोन्थिया बयबो मावफ्लांखायो नालाय मिलायलायनांगौ आरोखि फंसे फंनै बुनांगौ बुनानै मोखां सोखां खाथेलायनाय खालामनाङा बर' फरायसा आफादा मोखां खाथेलायना बुयोब्ला एसे गाज्रि खोनायो बेफोरबायदि आरोखि सुपार बिएस ब्र' हाय मा ओंख्रि जानायमोन पुर्न नार्जारि इउपिपिएल आरो एबसु थगायसुलासो एबसुआथ' थगायसुला नङा एबसुखौ बुङोब्ला गोरोन्थि जागोन दा जोंहा माखासे दैदेनगिरिफोर दं बै बिथांमोना माने लिडिं खालामनाया रं जागासिनो दङ बा सोरबायदिया राइट नुदों सोरबायदिया रं नुदों बेखौ आं बुंनो हाया खिन्थु आंनि नोजोराव सानैसो दं आरो रं खामानि मावगासिनो दङ नैबे बे सानैसोनि थाखायनो माने मोनसे आफादा बरनाम जायो आरोखि हमना ला दाबायदियाव मोनसे खोथायाव आङो जोंहा मोनसे आफाद दङ आरोखि फर एग्जाम्पल दै जेनेबा आं सासे आफादखौ दैदेनग्रा जानानै आङो हारिनि एबा समाजनि बेरेखा खामानि मावोब्ला आंखौ समाजा मोजां मोनगोन जानो बेफोरबायदि खोथा थायो आरो सुपार बिएसआ नोंना बाजैयासो मालाय सिन्दुरखौ दाग्ला दुग्ला फुनो गुबुन हिन्जावफोरा हाबा जानाबो हाबा जानायनि परिसयखौनो लाया ना दा माथो होनबावनो फंबाय बाथ्रायाथ' सैथोआनो नों बुंनाया जुलि जाखानानै माने जुलि जायैबायदि सिन्दुर लाया मा लाया ना बेफोरखौ आरो लोगोसे आङो जोंहा अनामिका बाजैखौ बिराद मोजां मोनो दै लाइभ होनाय टाइमाव जोबोद मोजां मानसिया आराम देलायनानै गुबुनफोरबायदि दाग्लि दुग्लि लाइभ होआ सिन्दुर तिन्दुर लानानै आराम आर'नाइ सारनाय लानानै बिराद मोजां लाइभ होयो आरोना बिराद मोजां मोनो आं बिनि लाइभखौ जोंना दाग्लि दुग्लि होनबा एसेमनानि दाग्लि दुग्लि लाइभ होथारो जाहा बिरि लाबारा मा होनो आदा आं नोंनि साब खालामबाय आंनिखौबो एसे अनोबा साब खालामना होदो बर'जों बर' साबखौ खालामगोन फंबाय खालामगोन दे सेकेन्ड चेनेल दङ आं दा सेकेन्ड चेनेलनि माबा खालामना हरगोन सिन्था खालामनाङा खिन्थु कमेन्ट मोनसे हरना दोन जाहाथे कमेन्ट हरबासो आं नुगोन नालाय नोंनि कमेन्टखौ नङा होमबा आरो कमेन्ट हराबाथ' आं बोरै नुगोन ना दा लाइभ होखांबाथ' आङो नोंनि नैबे कमेन्टफोरखौ नुफिना नालाय बेखायनो नोङो आंनि बै बबेबा मोनसे भिडिअफ्राव कमेन्ट हरना दोन सुपार बिएस एसबि आदा होनना बुंदों बिरि लाबारा आदा नाम्बारखौ हरलाय नोंनि चेनेलाव दंमोन खिन्थु जोंहा बै माबायाव थांबाय दे अननानै सोर सोर लायो लाबानो जाबाय खिन्थु मोनसे खोथा आं बुंनि फुंनि 8टासोनि सिगाङाव फन दाहरदे रावबो अननानै मानोना बे टाइमाव आं सिखारा आरो बार हरोबा आं साइलेन्ट खालामो दै बे टाइमाव ओमफ्राय माने लेभेलथारलै आदाया बिदि नङा आरोखि आं फनखौ रिसिभ खालामगोन आरो नोंसिनि मिसकल मोनोबा आं हरफिनगोन आंनि टाइमाव बेबायदि आरोखि ओमफ्राय ओरैजाय फुङावहाय 8टासोनि सिगाङाव 12टा 8टानिफ्राय 12टा 8:30 हर नोंसोर 8:30निफ्राय 12टासोआव हर 12टासिमहालागै ओमफ्राय बिनिफ्राय 12टानिफ्राय बा 12:30 लास्ट बिनिफ्राय आङो भिडिअ सुरु खालामो भिडिअ बे बिजि थायो आङो भिडिअ बानायनाय मानायाव ओमफ्राय ग्रोब ओरै 2:30हालागै बिनि उनाव नोंसोरो
कन्टेक्ट खालामनो हागोन बिनि उनाव आङो मालाबा दिनाव मोननै मोनथामबो भिडिअ बानाय नालाय बे समनिफ्राय नांगौब्ला नोंसोर कन्टेक्ट खालामनायाव आं बिजिबा रिसिभखौ खालामगोन आं खालामनानै आं बेस्थ' दा हरफिनगोन आं बेफोरबायदि आं फोरमायहरगोन आरो नङाबा डाइरेक्ट वाट्सएपाव मेसेज हरगो आदा नों बिजि नामा बा नोंथां ब्र' नों बेस्थ' नामा वाट्सएपाव मेसेज हरबानो जाबाय दे दे अननानै ला सोर सोर लायो 7086 जाबाय ना जायाखैबा दायो फोरमायफिनबानो जाबाय 7086 जाबायब्ला 201 जाबाय दा लास्टआव 637 लास्टआव जाबाय दा 7086 201 637 दे बिरि लाबारा आदा नाम्बारखौ हरलाय नोंनि होबाय लाबायबा कन्टेक्ट खालामनो हासिगोन दाहाय आं एलबि दोनखांनायनि उनाव कन्टेक्ट खालामनो हागोन दे आरो एलबि दोनखांनानैबो आधा घन्टा थालायबावनानैसो हरोबा मोननाय नङा आंखौ बेस्थ' थागोनलाय आं भिडिअ बानायगोन दिनै मिथिबाय ना दाहाय सुपार बिएस ब्र मा ओंख्रि जानायमोन जा एसबि बड'आ सोंहरदों सुपार फंबाया होनबाय बिरि लाबार ओमफ्राय नोंहालाय होनना बुंदों ओमफ्राय सहिद बसुमतारिया मा होनदों सहिद ब्लग्स आदा आंहाबो इउटुब चेनेल दङ आंनिखौ शेयार खालामना हो साबस्क्राइब खालामना हो आदा आङो उदालगुरिनि आदसा सुहिद खोनानो मोनबाय थादोंमोन आङो जागोन जिखुनु आं नोंसोरखौ बुङो खावलायखायो आरोना नोंसोर कमेन्ट हरना दोन नोंसोरो कमेन्ट हरबासो आङो नोंसोरनि कमेन्टखौ नायनानैसो हरनो हागोन नालाय एक्समेन मा ओंख्रिलै ब्र' ओंख्रिया माबासोमोन आलु फान्थाव खांख्रिखला थालिर बेफोरबायदि लागायनानै लाब्रामोन आरोना फन ब्रह्म सैथो ब्र' होनदों औ थेंक इउ गोजोननाय थाबाय गपि ब्र' मोनबाय आदा होनो दे मोनबाय ना दे एसबि बड'आ अके होनदों सुपार बिएस एसबि आदा जोंहा दिनै थारुनजों नाथुर थास' आथिं आरो एम्बु बेदर बुरजाथारलै गोथावथारमोन माथो आंहुनि आगुनि बसुमतारी हेल' हेल' आगुनि बसुमतारी माबोरै दं खबर सबर बुं दे सुपार बिएस अन बिरि लाबार आं ढेकियाजुलिनिलै बर' होनो आदसा ढेकियाजुलिनि मा गामिनिलाय ढेकियाजुलिनि बिरि लाबार ढेकियाजुलि मा जायगानि आं नोंखौ एसे खोनाखादों दाख्लैफोर सोरनिबा लाइभआव ढेकियाजुलिनि होननाय नाम्बारा सेम जाबायमोन ब्र' एक्समेन नाम्बारा सेम जाबायमोन ब्र' सेम जाबायबाथ' मोजांनि बाथ्रा नङा होमबा आं खोन्थानायजों दा आं खोन्थानाय सेम जादोंब्ला बेनो दरजाखौ एसे सुपार बिएस फंबाय मा होनखो एन्टि आदा नोंना बाजैयासो गोरलैलैखा खफाला मोजांथार मालाय आदा नोंनासो 31 यार्स नुनायाव गोरलै नुयो बाजैखौ ने गोरलै नंला हाथायानो खनसै रोमोन्दै नांसिगोन 31 हाबसो आंनि बोसोरसे ना माल'सो होनदों आंनो 33 जाबावसै नै 33 अबसे आंनिया 33 कमप्लिट जाबाय दा बिना 32 दं आरो हारा गोरलै आरो ना औ हारा गोरलै ओमफ्राय बिरि लाबारा ढेकियाजुलि मा जायगानि होनखो
इमान साइज बोरै गथायखोरा बाजैखौनो बाजैखौ ना मेगननि नोजोरासो खोन्थालायबाय आंबो बै समाव हेन्डसामथारमोन बा हिर'थारमोन माथो होनबावनो आरो नोंबो फसायबाय आंबो फसायबाय लालायबाय लाभ मेरिज जाबाय नङा होमबा नैबे लाभ मेरिज होनबाबो मोनसे खोथा ओंखारबायलै आंनाव लाभ मेरिजजों गोबां सुबुङा जुलि जाबोबाय माने मोजां मोनलायनायजों नङा होमबा सोरबा 5 बोसोरनो जोङो खिन्थु 6 माससोल' गोसथोलायदों गुबुनफ्रा 5 बोसोर 10 बोसोर 2-3 बोसोर मोजां मोनलायनानै बिनि बेकग्राउन्ड बिनि केरेक्टार बिनि आखल आखु माबायदि गासिबो बुजिजोबखानानैसो हाबाखौ लायो नंगौना नङा दा फर एग्जाम्पल आं बिरि गोरान फंबायखौनो बुंनोसै बिरि लाबार फंबायहा सासे मोजां मोननाय दं बे मोजां मोननायजों गोबाव सम मोजां मोनलायनाय समाव बिरि लाबार फंबायनि मोजां गाज्रि आखल आखु गासिबो मिथिजोबखासै नङा होमबा मिथिजोबसेयाव हाबाखौ जाबाय जाखांनानै बोसोरसे बोसोरनैनि उनाव मा खालामसै बिरि गोराना मोजां नङा बुबाय थायो आंखौ लांनानै खोथादै दावराव दावसिया जाया नङा जाखायो मालाबानि समाव संख्रि फानलु बयनिबो न'खराव बेयो सियर बे संख्रि फानलुनि दावराव दावसिखौनो मालाबा सहायनो हायियाव न'खराव एरना हरनोसै न'खराव थांबाय थानोसै न'खराव थांबाय थानानै बायदिसिना बायदि मैया बिमा बिफानो खोथा फोरमायनोसै फ्राय नङा गासिबो हिनजावफ्रा नङा गासिबो समान नङा किसुमानाव अनसुलि दं किसुमानाव अननो रोङि दं आरो हौवाफ्राबो बिदिनो बुग्रायासो बुबाय बुयैफ्राथ' बुवा अब्ला दा बै बुयै मानसिखौबो एसे एनै दायावनो बुबाय थायो मायो होनना बिमा बिफानो फोरमायना हैबा मोजां जागोन जानो न'खर संसारा निस्सय बायलांखागोन बिहावा बुंहरसै मालाबा जावैसो माथो नों आंनि फिसाखौ बुनानैसो जाबाय थायो बिखुनजोफ्रानाथ' देन्जारथार खुगाया हिनजावफ्रासो देन्जारसिन नालाय नै जावैसो माथो नों आंनि फिसाखौ बुबायसो थायोनो ना संख्रि बानलुनि थाखायनो बुबाय थायो दावराव दावसि जाबाय खोथा मालाबा दाया देरलांबाय सासे नङा सासे सिरि थाला आं बुंबाय संख्रिया मानो एफा गोबाब जाखो बेयावबो जुदि हिनजाव उल्था बुंबाय थायोबालाय जानोबा जायाबा थाहाय नोंनि रुवाथि नङा मा नङा नैफोरबायदि खोथा बुंलायग्रा दंथारो ना नैफोरबायदि बुंलांबाथ' दाया गिदिर जालांगोन सासे नङा सासे सिं जानांगोन नैयाव मोजां मोनलायनानै हाबा जानायानो न'खर संसार बायफिनो मानो ओरैबायदि दं आरोखि नोंसोरनि लाभ स्ट'रिखौ खिन्था दे दसे आচ্ছা र' दा ससे खिथागोन आं थथ' बयस मोजाङै संसार जालो ब्र' बेफोर भिडिअ'आव बाजैखो दा देखायबाय थानो नाङा दानि जुगाव हौवा सेंग्राफोरा गावनि गोसोआ दा खालामनो हाया बेमोन नोंसोर बुजिब्र'नो रावबो फोथायनो हाया बाथ्रायाथ' सैथोआनो नोंगौ नुनानै गोसोनि खोथा बेफोरो लेथन बाग्लायारि दे साल्थिसोनो औ साल्थे गोजोनबाय साल्थे नुजाफैनो हानायनि थाखाय लाइक एन्ड थेंक इउ सो माच बिरि लाबार मिनिबाय जा बिरि लाबारा नोंगौ आदा थिग खोथाखौ बुंदों एकदम गिदिरखौ लेथ'बायदि नुथारदों आं नोंगौ होनदां माथो मिथिया आंनो खिथाखै खिथुनिथिंल' नुबाय मोखांखौ नुवाखै आं औ लाभ स्ट'रिखौ खोन्थादो साल्थिसोनो आच्ছা आं मा होनदों थांगासिनो लाइक होबायलांनो थेंक इउ सुपारा मा होनो सनाफोर लायदो दे आदानाव कमेन्ट औ थेंक इउ गोजोननाय थाबाय लाभ स्ट'रिखौ ना लाभ स्ट'रिखौ मारै खिथानोरा गैयालै जोंना लाइफ स्ट'रि एथ'ग्राब बिदि लाभ स्ट'रि जायाखै जोंहा 6 माससोल' मोजां मोनलायनाय जाखा नालाय गान दङ ना टिउसन मास्टारनि गान दंना बेबायदि आरो नोंमाजिखौ आं टिउसन लाफ्लाबाय मोजां मोनबाय मेगन खेबबाय टिउसन फोरोंनायावनो दे टिउसन फोरोंनायाव मोजां मोनबाय नोंबाजियाबो आंनो फिननाय होबाय जाबाय ओमफ्राय बिदिनो मोजां मोनबाय नालाय थाबाय हरा जाहैबाय बिसोर बिमाथ' गैखाया उन्दैनिफ्रायनो बिमा गैलामोन नालाय
बेयावनो थैदों जोंनि धिकियाजुलियावनो बेमार जानानै बिफाया हरा बिदा बिबाजैफ्रा हरजोबो बिफाया हरा होमबा नालाय आंबो जोंखावबाय लायबाय लायनो माने बिनि सिगाङाव एसे मोनसे स्ट'रि दङ रागा जोंनानै देथारलाबायनो ओंखारदोंमोन आं बिनि बिफाखौ आरो ना गैया ओइदिनखालि बारग'बाय ओइदिनखालि गिबि खेब निसा लाजेनबाय आरो आङो निसा लाजेनदों आरो ओइदिनखालि फार्स्ट माने जौ गोरान खापसे ना खापनैल' लादों बै साहा लोंग्रा काप फिसाया नै एसेबांसो गोलाव कापा बेजों कापनै ना माल' लादों मालायनि सावरि जानायाव थांदेरनानै बेजोंनो खर' थिखिनि दावखोबाय दुब्लि बारिजों बारस'बोबाय रुवा लानानै नागिरखैबाय आं गैया मोनासै ओरैबायदि देन्जार ना न'नि अमाखौ देथारलाबायनो नागिरबाय अमा देनाया अमानाव नाङालासिनो अमा खानानै दोननाय खुन्थियाव नांबाय खुन्थिया बायनानै अमाया खारदावलांबाय बिदि जाबाय आरोखि ओमफ्राय थाङै थुङै उनाव नोमबाजैखौ लिंहरबाय फैदो थाफैदो आंनाव फैबाय अखानायै दैबाना माने हराव अखा देन्जार हादों दैबाना जाना थाबाय दैबानायाव थांबाय जोङो सेंग्रासा लोगोफोर बिदिनो बेरायलायनो थांबाय बेखौ लानानै थांफिनबाय बिफाया लांफैफिननानै आरो नोमबाजैखौ लोगो हमनानै बुंफिनबाय आङो जुदि आंखौ नांथारगौबा फैफिन दाहायनो दिनैनो आरो जुदि फैफिनाबाथाय नांला बिदि जाबाय फैफिनबाय थाबाय लांनो हादिया खबर सबर थांबाय हाबा जाबाय संसार जागासिनोसै आरो बिदिनो एसेनोसै 14 बोसोरसो जाबाय जोंनि हाबाया 13-14 बोसोरसो थांबाय गोबां कमेन्ट बारलायलांबायलै नों औ होनो सालथाया खिन्थाबाय लाइक होबायलां होनदो जा आं थांगासिनो सुपार सनाफोर बेखौ फरायखांबाय रिहुल किके सुपार दांनाय होलायदो सनाफोर कमेन्टआ आदाखौ अनदो दे औ ओमफ्राय सुपारा लेथन सालथाया नै सालथिसो लाभ स्ट'रि दंनो माथोलै MMB सालथिसो खोन्था हरदोंमोन आंनियावनो आदसा नंगौ नामा सुपार अन फै ब्लेक कब्रा फैलायबाय आं आसोलनो लागाव फैलायबाय होमबाना दे गोजोननाय थाबाय फैनायनि थाखाय थेंक इउसै बेखिनियानोलै लाभ स्ट'रिया गैया लाभ स्ट'रियानो गैखाया ओमफ्राय नोमबाजैनि सिगां सासे फसायदोंमोन आरो जेनेबा ओइ माबायाव बाक्सा गोलैयो नामा बरबरिया ओरैनो आलासि जानो थांनायाव गाव फसायदोंमोन प्रप'ज खालामदोंमोन आंबो एक्सेप्ट खालामनाया हरा मालाय बिमाया मास्टार बिफायाबो डाक्टार जोंबायदि गोरिबलाय बहा हरनो गैया मोनलायदिया बे खनसेल' लोगो मोनलायखादों ओमफ्राय गैया होमबा बे समाव टेलिफनसो बिसिनाव आंनाव मबाइल किपेडनि दंमोन आरो फिसा सा 16 मडेला दा सुपार फंबाय अन होनबाय ओमफ्राय सुपार फंबाय मा होनखो जोंनाबा खनसे अमा देनाया अमा आदार होग्रा गामलायावसो नांना मा होनदों उरखि जोंलायनायसो जादों अमाया गिनानै होबाय खारनाया सालानो बिदि जायोलै मालाबा दाथ' बे समाव फार्स्ट बोजेननाय ना निसा लाजेननाय एकदम मानसि सासेखौ सानै साथाम नुलायलांबाय हाखौनो माबा आंलायनो ओरै अख्रांथिंसो आथिं लानानै खर'आ हाथिं दोननानैसो थाबायगासिनो दं बिदि नुलायलाङो आरो साइकेलखौलाय दैखराव सोग्रोआखै साइकेलखौबो दैयाव सोनानै टिसफ्लक गाफायजोबदां दैखरावनो गासोमबाय थाबाय अमा खारखांनानै बिबाजै मैगं हानायखौबो फोरलाब फोथाब खालामो नङाथाय माथो नै दासो मारै लाव हाबाय थानाय बाजैया मैगं हागासिनो आरो लाव मैगं होबाय आं देगासिनो खेरखें ख्रेब खोमा खारदावबाय बाजैया गाबख्रावनानै ओमफ्राय जोंना बिदा लेंग्रा दं सासे बे न' बेरा खागासिनोमोन आदाखौ माने आदालै होननानै गाबहैबायना आङो होबाय बेबो गिनानै खारबायसोब्रा फेहो फेहोनो ओमफ्राय जोंहा सानजु रय हाय हेल' सानजु रय वेलकाम
जायोलै जिउआव बुहुत काहिनि ना मानसिफोर थायो मा जाजोबखो कमेन्टआ थाबथाजोब्बाय माथो दाना खैथा जाखोथाय टाइमाबो 3:01 1 घन्टा 25 मिनिट जाबाय आं होनाया न'आव 32 जन इएसआव 68 जन ओमफ्राय जा सुपार बिएस फंबाया मा होनखो बोरो आदा बाजैखौ गसंनो होलाय खनसे मोजां नायनिनो आच्छा गसंलाया दे नुखादों माथो गसंलायानो लाइकखौनो होआलै आंनि मानसिफ्रा एथ' मानसिफोरनाबो दाबो 26ल'थार नै लाइकआनो दंसा लाइकखौनो होआ एवलाय आंलाय माखौ नै एमएमबि लाइभबो दङ नै नटिफिकेसन होबाय दाख्लै आंजों मोजाङै जाफिनगासिनो दं दाख्लै हाबनो साननाया हाबनो मोनासै आं हाबहैनांसिगोन र' दसे दख'ना गानाखै नामा आदा बाजैया दख'नासो बेलाय माथो दख'नानि अनगा जेबो गानखायानो होनबा दख'नायानोसै जोंना आरो जै दाबायदियाव दख'नानि अनगा बेलेग ड्रेस गानबाय होनबाथाय गैला बे दख'नानो ब्लाउसखौ नुखायाखै ब्लाउस माने सोमोन्दोआनो गैला आरो नोमबाजै आंजों जेबो सोमोन्दो गैयि जागोन आरो दाबायदियाव दख'ना अनगा माबा मोनसे ड्रेस गानांगौ दख'नासो गानो बेखौनो नायनो नागिरदोंमोन खोमा ने गसंनो थिननाया दख'नासो गानो दख'ना थैजासिम बे दख'नाजोंनो थैलांनांगौ बेजों थानांगौ बर'नि ड्रेस नालाय माथो बाजोब्बायना लोगोफोर कमेन्ट खालामनो स' बहाबा गिदिंबा गिदिंहैनो हासिगोन दे एमएमबि ब्र'आ होगासिनो दङ लाइभ नटिफिकेसन फैबाय आंनाव दसे हाबहैनांसिगोन बेस्रा दाख्लैबो थांनो मोनाखै ए मेखेला गानदों साननासो गसंनो खोन्थादोंमोन आं आदानो गाना मेख्ला सुइजार मेक्सि बेफोर जेबो इउस गैया नायनो लुगैबाबो मोननाय नङा आंनियाव दा प्रणब ब्रह्म अके होनदों थेंक इउ प्रणब ब्रह्म नुजाफैनो हानायनि थाखाय ओइ डाटायाबो 90% थांलायबाय नै आंना लाइभ होबा मानो बिदिब्रा डाटायालाय दाना माखौबा सोबावदोंलै रखरा फैसा गैया गासिबो एकाउन्टआव सोरनाव बिहरबावनांगौ जाखो सोरनाव बिना मोनबावगोन आं दा एमबिखौलाय गैलालै दिनै माथो रावनावबो न'आव भिडिअ आपल'ड होनो हाला माथो दाहाय आरो दा मानसिफोरनि लाइफआव बोरै गिदिंगोन बोरै भिडिअ नायगोन सोरनाव बिहरबावगोन आं सोरनाव बिहरथ' दंबावो बिदि जोंहा प्रणब ब्रह्म मा होनदों लाइक होनो थेंक इउ प्रणब ब्रह्म गोजोननाय थाबाय साबायखर नोंथांनिसिमबो आंनि लाइफआव फैनानै नुजाफैनो हानायनि थाखाय मा ओंख्रि जाबोखो
अननानै फोरमायदो। अनसुला बर' गरम जायाखै नामाब्रा आदा नों गरमानो बिराद थानो हायै सोरनिथिं जादों फंबाय गरम जादों अनसुला बर' गरम जादों अयथासारसो गरमानो फांखा लानासो दंगासिनो रुमावथ' फांखाया गाज्रि जाना दङ नै हिसानसालिनि फांखायावसो दङ। ओमफ्राय प्रनाब ब्रह्मआ सिमला मिथा जुंलि गामि डाउनलड सिमला मिथा जुंगल गामिसो होनफ्लांदों गामिसो लिरखोना गेमसो लिरखोबा गेम डाउनलड गेम आदसा गेम डाउनलड मा जायो ब्र' बेयाव बेखौ डाउनलड खालामबा नंगौना मा गेम बेबा सुपार बिएसआ मा होनदों बर' जाना बर'नि गानाबालाय बोरै बर' होनना सिनायलायखो नङा होनबा आदा औ नंगौ दा बे बाथ्रासो बर'नि ड्रेस गानबाथाय सिनायखाबाय आरो मोनसे खोथायाव जेनेबा हिन्दु समाजनिबा सिन्दुर थानांगोन ओमफ्राय ख्रिस्टानफ्रा खिन्थु आसान सांखा बा मंगल सुत्रफोर लायो ना लायाथाय जेबो गैखाया खोमा ना किसुमाना थेवबो माबा मोनसे सिन दंथारो खोमालै ख्रिस्टानफोराबो आं मालाबा मोजां सोंनांसिगोन र' ओमफ्राय मनज दिपा मा खबर ओंखाम जाबायनो औ जाबाय निबिर बर्मन কি খবৰ দাদা খবৰ ভালে তোমালোকৰ খবৰ কেনেকুৱা মনোজ আৰু নিবিৰ ক'ৰ পৰা আহিছে তোমালোকে মোৰ লাইভত অকণমান ক'ব নেকি প্লিজ এই সানা মান दाबाय थायो जोंखौ खनसे खननै बुंनो सुपार अन निबिर बर्मन মই বঙাইগাঁও পৰা দাদা আচ্ছা বঙাইগাঁও না আচ্ছা ঠিক আছে থেংক ইউ বঙাইগাঁৱৰ পৰা যে মোৰ লাইভত আহিছোঁ আৰু মোক ছাপোৰ্ট কৰিছে থেংক ইউ ছ' মাছ দেচোন কোনে ভাল লাগিছে এটা লাইক দিয়ক আৰু মোৰ MB টো মানে 90% গেল মই লাইভটো সামনি মাৰিম আৰু কি মানে ৰাখিব লাগিব উপায় নাই হেৰি 90% হৈ গ'ল অলৰেডি এতিয়া শেষে হ'ব 100% আহি যাব চ' কোনোবা এজন লাইকটো এটা দি দিলোঁ আৰু থেংক ইউ ছ' মাছ খালাইগাঁও আচ্ছা বঙাইগাঁও খালাইগাঁও না ঠিক আছে নিবিৰ বৰ্মন আপোনাৰ ঘৰ ক'ত দাদা মোৰ ঘৰ তেজপুৰ ঢেকীয়াজুলি কিন্তু আমি থাকোঁ গুৱাহাটী চ' সকলোকে ধন্যবাদ দিছোঁ আৰু আমি লাইভটো এইখিনিতে ৰাখিম দেই বেয়া চেয়া নাপাবি কেতিয়াবা লগ পাম আজি বুলিতো নহয় হয় না নহয় দিনটো বহুত দিন আছে আৰু নমৰালৈকে সকলোৰে লগত লগ পাই থাকিম বেয়া চেয়া নাপাবি আপোনালোকে এইমাত্ৰ আহিছিল আপোনালোকৰ লগত মই বহুত সময় কথা পাতিব নোৱাৰিলোঁ এইকাৰণে চৰি दे अब्लाना जायफोर दङ लोगोफोर अननानै दुखु दामोनलायसै नोंथांमोनजों माखासे खोथा शेयार खालामलायबावनो दंमोनब्लाबो बा नोंथांमोनाबो माखासे खोथा सोंबावनो दंमोनब्लाबो बिनि थाखाय फोरमायनो हायैनि थाखाय बा सम होनो हायैनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय आरो अलरेडि 90% बारलांखाबाय आंनि माबाया MB-आ आं लाखिनाय जासिगोन आरोना दुखु दामोनलायसै ब्लु आदा ओहो सोरजोंबा लोगो जागौमोन नामा लंगाजिं ब्लग बन्द खालामसे आदा होनदों बन्द खालामनांसो औ माने 90% थांबाय लाइभआ माबाया MB-आ बि नाफाम अके नांदों अननानै सोरबाफोर मोजां मोनोबा लाइक होयोबा होबावदो आं रिकुवेस्ट खालामबाय ओमफ्राय सुपार फंबाय सरि बिनोसै नामा आं नोंनाव अननानै निमाहा होदो गाबोनफोर लादो दे फंबाय हाबजेनबानो होगोन दे आं नोंनो दे होनदों औ
लंगाजिं ब्लग माने एमबि थानायबालाय थाबावगौमोन आङो दा एमबियानो गैला माथो खालामबावनो आरो ना गाज्रि दा मोनलायसै स' थेंक इउ स' माच अल गाइस बाय बाय नेक्स्ट लाइभआव लोगो मोनलायसिगोन